खुलुमबाय जतननो आं डॉक्टर स्नेहा देबबर्मा नायर हॉस्पिटल मुंबई नि रेसिडेंट डॉक्टर आं बिसा दगियोर नि कोविड वाजो सामुं खलाय दंगो चिनि हावबो ताबो कोरोना नि बागै टीका फ्रीओ मान थगै दंगो उमर बेसि चिचार ते बिनिस्लाय चाक्रा रोग नि बागै आरोग्य सेतु ते कोविन वेबसाइट याखेबा मोबाइल ऐप सोनर बुकिंग खलाय मानो टीका नि सूची वानि नाहारना नांगो पुइलानि सूची नो सिमि नाहार का हंके इंग्या कोरोना मानजागै हामजाक रगबो हाम्मानि तालथाम उलो टीका नाय मानो बसा चरायनो दूध चारिनाय बुमा रगबो टीका नाय मानो सूची कायनि नो नाहार का हंके बाक्साखे कोरोना मानजागलाक ते बाक्साखे कोरोना मानजागैबो वानामा सिंसा खाय हामिया कलाय गलाक टीका नावै देहेर देराजाक नाता किरिजाक बायदि बाक्सा बरक रग टीका नाजागै तेनि दिनो लुमै मानो हायफाना वानाना कक करै कोरोना मानजागै बेलाय हामिया कलायमा आमस तेबो वानाना नांगौ आबोनि बागैनो टीका नाजाक बायदि हनै नरक जतननो करिजाव बेलायखे सामुं नांगासाक फातारता अंखरदि फातारा अंखरनानि नांखे मास थुबनानि तापकदि खासिवै गाहाम गोरोंखे दं बायदि हामबाय।